जानो गोनां भटआ मोजाङै मोजां जानानै थांगासिनो दङ आरो माखासे होबावनांगौ भटफ्रा दाबो होगासिनो दङ आरो खुनु जेबो जायाखै, नांलाय खमलाय गैया, मोजाङै सोलिगासिनो दङ आरो जोंनि दिनैनि बाव सफैनाय गासिबो भट होग्राफ्रा लासै लासै होनानै माखासे होजोबखांनानै थांबाय आरो होगासिनोबो दङ। दा बेनिखायनो आं दिनै बे समबायनि जानो गोनां भटखौ मोजाङै मोजां जाफुंसारो बेखौनो आं दिनै सेक्रेटारि हिसाबै बेखौनो आं दिनै बे बुंनांगौआ बेवहाय जोंनि भटआ गासै 4,418टा भट दङ आरो केन्डिडेटआ गासै बिसोर भट होनो बिसोर केन्डिडेटआ जोंना 30 जननि गेजेराव जेनेरेला जाहैबाय 12 जन नांगौ, ओमफ्राय एसटिआव नांगौ 2, एससिआव नांगौ 1। दा बेवहाय गासै मोननैजों 30 जनै बिसोर भट होदों। दा 30 जनाव जोंनो 15 जनल' नांगौ, 15 जन। औ, बडि दानो थाखाय जोंनो बिओडि कमिटि दानो थाखाय जोंनो बे 15 जनल' जोंनो नांगौ। आं दिनै रायजोफ्रा उसुबिदायाव बिराद गरमाव होफैब्लाबो रायजोफ्रा जोंनि सायाव जेबो माबा खालामाखै। बेस्राफोर सोरबाया माबा जादों गरमजोंनो, सोरबा जिरायनानै दङ, सोरबा माबा दं, खिन्थु जोंनि बे समबाय माबा भट लाग्राफोरखौ बिसोरो फैनानै जेबो उसुबिदा खालामाखै। गावसोर गोलोमदोंब्लाबो बा गरम जादोंब्लाबो बिसोर गावसोरनि भट दानखौ होगासिनो दङ। बिनि थाखाय आङो रायजोफोरनि जानानैबाबो बे निउसनि गेजेरजों बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। दिनैनि 4टायाव जोबगोन, नैबे 4टायाव माने जोङो भटखौ लायै लानानै 4टासिमनि गेजेरावनो सिङाव जायफ्रानाखि भट होबावनांगौ दङ बिसोरो सिङाव फैनानै थाफैजोबनांगोन। ओमफ्राय बेयाव जेसेबांनाखि भट लाबावनांगौ दङ जोंहा माखासे बाखिफोर दंबावो, बिसोरनि बे सिङाव लाखानायनि गेजेराव बिसोरखौ जोङो 6टाब्लाबो 7टाब्लाबो हरनि